लास्ट नाइट नावहाय माने मोनसे आङो गाज्रि थारैहाय माने भाइराल जानाय जोंनि मोनसे रिल्स खौहाय आङो नुनो मोनदों। तो बे घटनाया मारै जादोंमोन आङो नोंथांमोननिसिम आङो बेखौनो आङो खोथाग्रोनो सानो रायजो राजा नोंथांमोननिसिम। मानोना गोबां रायजो राजा नोंथांमोननि अनसायनायजों दिनैहाय जोङो माने मोनसे मोजां जोङो माने अनजानो मोनदों, बयजोंबो अनजानायखौ जों मोनदों, अनसायजानायखौ जों मोनदों। तो बिनि जुनैनो आङो रावबो रायजो राजानि माने गोसोखौ आङो थिफायनो गोसो गैया। बिनि जुनैनो दिनैहाय आङो नोंथांमोननिसिम आङो बेखौनो आं क्लेरिफिकेशन होनो फैदों। बेनो जाहैबाय लास्ट नाइटआवहाय लगभग 9टा साढ़े 9टा एरैनो खाथि थैमोन नामा टाइमा। तो माने आङो जस्ट आंनि मबाइलावहाय आङो गेलेबाय थादोंमोन। माने गेले आङो जस्ट आं मोनसे इन्स्टाग्रामावहाय आङो रिल्सखौ होखाबायमोन अलरेडि आं मोनसेखौ होखादों। बिनि उनावहाय आंनि माने मबाइल फनाबो बेटारियाबो गैखालायमोन एकदमनो 3% मानसिमोन। तो आं बे समावबो आङो इन्स्टाग्रामनि ड्राफ्टआवहाय गोबाङानो मिथिया जानो हागौ जायफ्रा माने एसे बयस्क मानसिफोर बुरै बोरायफोर दं, एसे आमाय आनै जानाय आदै मादैमोन जानायनि बैसोफ्रानि मानसिफ्रा मिथिया जानो हागौ। तो आङो इन्स्टाग्राम होननाय मोनसे एप्सआवहाय ड्राफ्टआवहाय माने जों रिल्सखौ जेरै बानायो जोङो रिल्सखौ बानायनानैहाय माने भिडिअ माबा माबि जों बानायनानैहाय बेवहाय स्टोर खालामनानै दोनजायो। इन्स्टाग्राम ड्राफ्टआवहाय आङो किछु रिल्सफोरखौ बानायनानै दोनदोंमोन। तो दोननायनि गेजेरावहाय मोननै रिल्स माने एखे रकम रिल्समोन आरोखि बियो, जे माने मोननै भिडिअ जोङो एकसाथे बानायदोंमोन। तो बानायनायनि गेजेरावहाय आङो मोनसेखौ आं पोस्ट खालामबावनो नायदों। बे समाव आंनि बेटारिया मबाइलना अलरेडि गैखाले एकदम जोबखानायसोमोन। तो बेटारि जोबनायनि सिगां मोनसे बेटारि चार्जआव हरनायनि सिगां मोनसे होबावनायसै होननानै आङो थुदोंमोन। किन्तु ओरैबायदि माने समावहाय माने बेटारि जोहां हाखु दाखु थुनायावहाय तो जेखौ होनो नायदोंमोन बे थुजाया माथोनो गुबुन मोनसेया थाबनो बेयो थुजानानैहाय बियो शेयार जाफ्लाङो। शेयार जानानैहाय जे शेयार जानायजों लोगो किन्तु फना सुइच अफ जायो। आंनिया फना सुइच अफ जानानै आं बेखौहाय फनखौहाय आङो चार्जआव हरनो। तो चार्जआव होनानै उनावहाय तो माबायाथ' रिल्सआथ' शेयार जाखाबाय, गोबां पाब्लिकलि नुबाय मानसिफ्रा। तो माने मा जादों बुस्थुआ जेब्ला आं चार्जआव होनानै कयेक मिनिट माने ओरैनो 20-25 मिनिटसो जाबायमोनदां, अब्ला आंखौहाय हौवाया बुंबाय, ओइ नों इन्स्टाग्रामाव मा माबा पोस्ट खालामदों होननानैहाय माने मानसिफ्रा माबा माबि भाइरेल खालामबायानो माथो खालामदों होननानै। तो आं जेब्ला नायो माने आं गावनो गोमोयो जे बे रिल्सआवहाय जे मानिबायानो आंनिनो भुल जाबाय जे जोंनि प्राइभेट माने बेवहाय जों सानैनि हौवा हिन्जाव जोंनि किस खालामलायनायनि माने खुदुमलायनायनि मोनसे सिन दंमोन। आंनि हौवाया नुनानै आंखौ सोंनायजों लोगोसेनो आङो बेखौहाय मबाइलखौहाय अन खालामनानैहाय चेक खालामनानै आङो साथे डिलीट खालामो। तो एक्चुअली बे रिल्सआवहाय जेबो बेबायदि गैया। हेलौ रायजो राजा नोंथांमोन, आं खुलुमहरनाय हरग्रोबाय रायजो राजाफोर। इनि टिमिमजि आगै आरो प्रिति आगै, नोंसोरो हाबा जाखांनानै मानि थाखाय बेफोरबायदि गाज्रि बेबहार देखायदों? सोरबा सासे उन्दैयाबो नायो, सोरबा सासे बोरायाबो नायो, सोरबा सासे बुरैयाबो नायो। एसे नोंसोरो बेबायदि गाज्रि भाइराल हगारनो नाङा। इन्स्टाग्रामावनो होन सर्टआवबाबो जायखिजाया एसे एनैबाबो नोंसोरो गाज्रि बेबहारखौ बेबायदिखौ देखायनो नाङा हाबा जाखांनानै। आरो नोंसिनि भिडिअ होनायखौ जेनेबा रायजो राजाफ्रा बेसेबां अनसायदोंमोन, बेसेबां मोजां मोनोमोन नोंसिनि भिडिअ होनायखौ। मोजां भिडिअखौ लाबोनांगौ, बेफोरबायदि गाज्रि भिडिअखौ हगारनो नाङा। रायजो राजाफ्रा मोजां मोना बिदिखौ। ससियेल मिडियायाव एसे भाइराल जाबानो जेनेबा नोंसोरो बेफोरबायदि हाबा जाखांनानै बेफोरबायदि गाज्रि बेबहार देखायबा सोरबा मोजां मोनगोन नामा? रायजो राजाफ्रा रावबो बिदिखौ मोजां मोना। दिनैनिफ्राय बेबायदि भिडिअखौ दाहो प्रिति नार्जारि, इनि टिमिमजि बेबायदि भिडिअखौ दाहगार ससियेल मिडियायाव, गाज्रि नुयो। आं बेखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय।